खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। सेल्फि लानो मोजां मोननाय हुदायानो साथाम सुबुंनि जिउखौ फोजोबबाय। बे दुखुनांथाव जाथाया झारखंडनि गुमला जिल्लायाव जादों। गासै 6 लोगोफोरा जयैनो गुमला जिल्लानि संग दैमानि खाथियाव पिकनिक एबा लावखार ओंखाम जानो थांदोंमोन। बेयावनो बिसोर मिथिंगानि समायना नुथायखौ नुनानै सेल्फि लानायाव बावसोमनानै थादोंमोन आरो गुबुन फारसे थाल लायाखैमोन। गिबियाव सासे सेंग्राया सेल्फि लाबाय थानाय समाव गादलिनानै दैयाव गलाङो आरो बेखौ रैखा खालामनो थाखाय सानै लोगोफोरा दैयाव बाज्रुमनायाव बिसोर सानैयाबो दैनि दाहारजों बुखारजानानै जिउ गोमानो गोनां जायो। NDRF हानजाया बिसोर साथामनि गोथै देहाखौ नागिरगासिनो दङ, नाथाय दासिमबो रावनिबो गोथै देहाखौ मोननाय जायाखै। BTCनि बिसायख'थिनि सिगां BTCनि गोबां जायगाफोरावनो पुलिसफोरा गोबां हाथियार बोखांनानै मोनगासिनो दं। बाक्सा जिल्लानि मैथाबारियावबो बरबरि पुलिसफोरा माखासे स्रेट खौरां मोननानै अपारेशन खालामनायाव हाग्राबारियाव हानि सिङाव फबनानै दोननाय हाथियार बोखांनो हादों। बोखांनो हानाय हाथियारफोरा गंसे AK-47 सिलाइ, गंसे मेगजिन आरो गर 41 गुलि। हा सिङाव फबनानै दोननाय हाथियारा सोरनि बेखौ मिथिनो मोनथ'नाय जायाखै। इउनियन हम मिनिस्ट्रिया रां जाख्ल'नायखौ होबथानो थाखाय आरो गासै पुलिसफोरनाव रां जाख्ल'नायनि नांनाय दागोखौ खोमोरनो थाखाय मोनसे गोदान थांखि लादों। सोरबा पुलिस अफिसार एबा पुलिस बिफाननि मावथिफोरा रां जाख्ल'योबा बिसोरखौ लाजि फोनांनो थाखाय बिसोरनि भिडिअ नङाब्ला फट'खौ ससियेल मिडियाफोराव दिन्थिनानै होगोन आरो बेजों लोगोसे पुलिस थानायावबो फट' आलायनानै दोनगोन। पुलिस थानायाव आलायनानै दोननाय बे फट'आव रां जाख्ल'ग्रानि गासै डिटेल्स थानायजों लोगोसे मा दायनि थाखाय बिदि खालामजादों बेफोरबो रोखा लिरनाय थागोन। बे थांखिखौ आबुङै मावफुंनो थाखाय इउनियन हम मिनिस्ट्रिया पुलिसनि गाहायफोरखौ गावबा गावनि इन्टारनेल टीम एबा हानजा दानो थाखायबो बिथोन होबाय। पिस्तल फाननो फैनायाव सानै सुबुङा हमजादों। सेम्फुर पुलिसआ शालमारि हाथायाव फाननो लाबोनाय गंसे पिस्तल, बेनि गर 4 गुलिजों लोगोसे सानै मानसिखौ हमनो हादों। हमजानाय सानैनि मुङा हायदार आली, बियो 1 नं श्यामपुर गामिनि आरो गुबुन सासेया आब्दुल वाहिद, बियो रौमारिनि। बे पिस्तलखौ बिसोरो बबेनिफ्राय मोनदों, माबोरैहाय मोनदों, बिनि सायाव पुलिसफ्रा बे केसाव आरोबाव नायबिजिरगासिनो दङ। हायार सेकेन्डारि आनजादाव फार्स्ट डिभिजन लाखिनानै उथ्रिसारनो हानाय हिन्जावसा फरायसाफोरनो स्कुटि होनायनि खामानिखौ जागायजेनबाय। आसाम गभर्नमेन्टआ प्रज्ञान भारती स्किमनि गेजेरजों गासै सा 22,000 हिन्जावसा फरायसाफोर जाय HS आनजादाव फार्स्ट डिभिजन लानानै उथ्रिसारनो हादों बिथांमोननो सासेयाव गंसेयै स्कुटि होगोन। बे स्कुटिखौ होनो थाखाय आसाम गभर्नमेन्ट आरो हिर' मटर कर्प्सनि गेजेराव एग्रिमेन्ट जादोंमोन। बिथांमोननि एग्रिमेन्ट बायदिनो गुवाहाटीनि ABC पइन्टनि ब्रिज महन हिर' श'रुमाव मैया गोबां हिन्जावसा फरायसाफोरा स्कुटि मोननो थाखाय रेजिस्ट्रेशन आरो इन्सुरेन्स बानायनो थाखाय फोरमान पत्र होनो गोलाव लाइन जादोंमोन। खौराङाव मोननाय बायदिब्ला ब्रिज महन हिर' श'रुमनिफ्राय कामरुप मेट्र' आरो रुरेलनि थाखाय गासै गं 1830 स्कुटि होनाय जागोन। स्कुटि होनाय हाबाफारिखौ गावबा गाव जिल्लायावनो होनाय जागोन आरो उनाव गासैबो जिल्लानि फरायसाफोरा मोननो हागोन। हिमाचलनि मोनसे एक्सिडेन्टआव गासै 7 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। हिमाचल प्रदेशनि मन्डी जिल्लायाव मैया गंसे बोलेर' पिकआपआ मोनसे हाखराव गलांदोंमोन। बे जाथायाव 6आ जायगायावनो जिउ गोमादों आरो 2आ दुखु मोनदोंमोन। बे सानैनिनो सासेया हस्पिटालाव उनाव जिउ गोमाहैदों। बे दुखुनांथाव जाथायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। माखासे सिनाय मोनै हानजाया सासे मानसिनि गोदोनाखौ हास'नानै बेनि खर'खौ गंसे चार्चनि मोखाङाव गारनानै थांदों। तामिलनाडुनि मधुरायाव जादों बे जाथाया। मैया माखासे सिनाय मोनै हानजाया चार्चनिनो लामा सेरजों थाबायलांबाय थानाय सानै सुबुंखौ हाथियार दिन्थिनानै गाग्लोबनानै सानैनि सासे सुबुंनि गोदोनाखौ हास'दों आरो गुबुन सासेया खारग'नो हादों। सिनाय मोनै दुथांफोरा गोदोना हास'खांनायनि उनाव बिथांनि खर'खौ सेन्ट मेरिस चार्चनि मोखाङाव गारनानै गालांदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा मुरुगानन्दम।
बे जाथाया मैया साननि समावनो जादों आरो खाथिनिनो सासे सुबुङा बे गासै जाथायखौ सिरियै मबाइलाव भिडिअ खेबखुमानानै लादों। जायगानि पुलिसा खौरांखौ मोननानै जाथाय जानाय जायगायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावदों आरो बे जाथायखौ धोरोमनि थाखाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। आसाम BJPनि एग्जिकिउटिभ मेम्बार दीपान्जलि काकतिखौ BJPनिफ्राय होखारबाय। साननैसो सिगां BJP लिडार दीपान्जलि काकतिनि गारि सालायग्राखौ सासे हिन्जावखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव सोंनाय फिननाय लानो थाखाय तिनसुकिया जिल्लानि काक'पथार पुलिस थानासिम लिंहरदोंमोन। गारि सालायग्रा श्रीकान्त फुकनखौ काक'पथार पुलिस थानायाव सोंनाय फिननाय लाबाय थानाय समावनो BJPनि लिडार दीपान्जलि काकतिया गावनि राजखान्थि गोहोखौ दिन्थिनानै गावनि गारि सालायग्राखौ पुलिस थानानिफ्राय लांफिननो थाखाय नारा-नाथा खालामदोंमोन। पुलिस साब इन्सपेक्टर अपूर्व दासआ ड्राइभारखौ थानानिफ्राय लांफिननो नागिरनायखौ होबथादोंमोन। बेनि थाखायनो साब इन्सपेक्टर अपूर्व दासखौबो दीपान्जलि काकतिया राजखान्थिनि गोहो दिन्थिनानै चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वालनि मुं लानानैबो धमकी होदोंमोन। बिथांनि गाननाय पुलिसनि खाखि ड्रेसखौबो बिसिनानै होदोंमोन आरो नाख्रां नासिबो खालामनायजों लोगोसे गाज्रिबो रायदोंमोन। पुलिस साब इन्सपेक्टर अपूर्व दास बिथाङा BJP लिडार दीपान्जलिनि हेंथायै एफआइआर होदोंमोन, नाथाय BJP राजखान्थि हान्जाया बेनि हेंथायै जेबो खामानि मावनो हायाखैमोन। दा सप्तासेनि उनाव BJP राजखान्थि हान्जाया दीपान्जलि काकतिखौ BJPनिफ्राय होखारबाय। साननैसो सिगां बुथारजानाय जार्नालिस्ट फाराग भुइया बिथाङा बुथारजानायनि सिगांबो BJP लिडार दीपान्जलिया पुलिसनि सायाव दिन्थिनाय आखुखौनो रिपर्ट बानायदोंमोन। बेनि थाखायनो नखरनि मानसिफोरा बिथां फाराग भुइयाखौ बुथारनायाव राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनिनो आखाय थानो हागौ होननानै सन्देह खालामदों आरो बिथांनि बुथारजानाय केसखौ दा CIDफोरा नायबिजिरगासिनो दङ। खोला सालमारा पुलिसा साथाम सिखावै मोसौ फालांगि खालामग्राखौ हमनो हादों। हमजानाय साथामनि मुङा फारियै सारिफुल इस्लाम, सिद्दिक आली आरो जैनिक आली। बिसोर साथामनिफ्राय गासै 66 मोसौखौ पुलिसफोरा हमनो हादों। बे मोसौखौ बिसोर साथामा सिखावै बांलादेशसिम दैनि गेजेरजों बारहोनो नागिरदोंमोन। गुवाहाटीनि हेंग्राबारियाव गिख्रंथाव अर खामनानै गासै गं 9 न'फोरा गासैबो खामजोबनानै सेवहांगार जाजोबदों। हेंग्राबारिनि लेटसुबारियाव बे गिख्रंथाव अरा खामदों। खौरांनि बायदिब्ला बे अरा गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि थाखायनो खामदों। उनाव अर खोमोरग्रा हान्जाया फैनानै अरखौ खोमोरफैनो हादों। बे गासै गं 9 न'फोराव सुबुंफोरा भारा थायोमोन आरो बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जानायनि जेबो खौरां फैथ'वाखै। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजाद, जाय कुइसन पेपार लिक जानायनि थाखाय आनजाद जाफुबाय थानाय समावनो दोनथ'नो गोनां जादोंमोन। बे आनजादखौ 22 नबेम्बराव खुंफुंनो थाखाय आखायाव लाबाय आरो बेनि एडमिट कार्डखौ केन्डिडेटफोरा डाउनलड खालामनानै लानो हासिगोन होननानै स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसामआ फोसावबाय। साब इन्सपेक्टर आनजादनि एडमिट कार्डखौ केन्डिडेटफोरा डाउनलड खालामनो थाखाय बेनि अफिसियेल वेबसाइट www.slprbasam.in आव थांनो हागोन। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट। आसामाव दासिम 2,10,454 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 2,06,041। दासिम 3,442 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 964। मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों गासै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।